खुलुमबाय आंनि आंगोनि लोगो आरो रायजो राजा नोंथांमोन। जों बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव आरो देरगाथाव खौरां। गलाघाट जिल्लानि बर' फिसा नबजित नार्जारी फंबाया दिनै DID लिटिल मास्टार सिजन 5 आव टप 10 आव सिलेक्ट जाबाय। दा जों बयबो फंबाय नबजित नार्जारीखौ देरहासार खालामनो थाखाय भटनि गोनांथि जानानै फैदों। बिनि थाखायनो जों बयबो बर' हारिनिनो बर' फिसा जानानै जों गासैबो बिथांखौ हेफाजाब होनांगौ आरो बयबो होलायगोनखौ आं मिजिंथिबाय। आरो भट होनायनि सिस्टेमा जोबोर सहज। सनिबारनि मोनानि 9 बाजिनिफ्राय समबारनि फुंनि 9 रिंगानि गेजेराव नोंथांमोना नैबे स्क्रिनाव होनाय नाम्बार 9152915246 बेयाव कल खालामबानो जागोन। नोंथांमोन बयखौबो गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै बिथां नबजित नार्जारीखौ देरहासार खालामगोनखौ आं गोसोआव मिजिंथिबाय। हाय खुलुमबाय रायजोफोर, आं नबजित नार्जारी जी टिभिनि DID लिटिल मास्टार सिजन 5 नि सासे बादायारि। नोंथांमोननि अननायाव आं टप 10 एबा भटिं राउन्ड सहैनो हाबाय। फैनाय सनिबार आरो रबिबार निफ्राय भटिं राउन्ड स्टार्ट जागोन। आंखौ फाइनेलिस्ट खालामना देरहासार खालामनो थाखाय गोसोआव रायजोफोरखौ भट होनो खावलायनाय थाबाय। प्लिज भट फर मी। जय बर' हारिनि।